साला सैमानि जादा मोनसे बाथ्रा खोनासं साला फैसाल' बिथोंर' बियो फैथों सालाया दादै उन्दुदों नामा? नोंसोर फैदों दे फै दादै नै नोंसा बिजामादैया नों नेबाय थानाया फैबाय बिजामादैया बेनो फै हाबा फै जिराय फै दादै मोजां मोनबायना एसे गोग्लैदों होननानै बुंदों माथो रितुआ औलै आबा बोराय मानसिना आरो अबाव मा सोबथोंलाबायबाय गोग्लैबाय दे बोरायाखै दे दादै सेंग्रायैनो दं नंगौ नामा बेनिफ्राय बिजामादैया सफैनाया गोबाव जाबाय गोबाव जाबायानो दे दहायनो मोनफैदों होमब्लालाय मानोथो रायज्लायफैयाखैमोन आबा आंजों आं बरसो जाबाय थायो दसे रायज्लायनो मोनबा गोसोफोरखौ सान्थि मोनो दादै रेस्ट लादोंमोन बियो आरो बाबुआ रनिया गेलेबाय थादों फैनो होआखै दासो गेले उन्दुलांबाय बिबो दे जेबो नङा बेनिफ्राय दादै एसे मोजां मोनबायबालाय आगोलनिख्रुइ एसे मोजां मोनबाय दे आबा हामगोन टेनसन लानाङा नोंसोरो नै गाबोन सबनियानो खारनो हाग्रा जासिगोनसो आङो हामगोन दे होमब्लालाय दादै रेस्ट लाथ'दो थांथ'नोसै दे आबा दे उनाव मोजाङै रायज्लायगोन दे ना नोंबो रेस्ट लाहैदो एसेबां समनि उनाव न'आव फैदों खामानियानो बाराना बिजामादैनिया ना खामानि थासोयो होनलाय दे थां एसे रेस्ट लाहैदो मेंबायबो खोमा दे दादै होमब्लालाय थाथ' माबाफोर जानोबा बुंब्लानो जाबाय सान्थिया होफैगोन दे औ जागोन टेनसन गैया आं जानो गोसोबानो बुंगोन दे मानसियानो थंगि स्टाइलसो माबा थानो सुखुवा मोनदोंलै दिनै गामिनिफ्राय फैनानै गामियाव थायै टाउनाव थानो सुखुवा मोनलायदों र' दै गुदुंखौनो गिलाससे लोंनानैसै शान्ते गरम पानी लाना तो एक गिलास सुदेमासो फन हरदों माथो सोरबा दं नामा खाथियाव रितुआ बबाव थांखोलै बायजोआव थांना रायज्लायनो र' मानो हमाखै सोरनि फन फैबाय दं दानना होनसै मानो हमाखै सोरनि फन फैदों माबा एक्सेन्सनि डिस्टार्ब नों हरबाय थायो बिसोरबो नों उन्दुवाखै दाननासो होबाय थादों माथो फनानो नांला माथो रितुआसो खाथियाव दंथाय बेनिखायनो दानना होदों रितुआनो दं खोमा दे खाथियाव बेनिखायनो हमनो हायाखै बे फनखौ साननैसोनि उनाव बेनो बाथ्राफोरखौ फोरमायनानै खुला खालायनो होनांसिगोन बेबायदि सिखिमानानै थाबा सासे मानसिखौ बेबायदि थगायबाय थाब्ला गाज्रि जागोन बेबोथ' मिन्थिनांगोन ना मा सोलिगासिनो बेनि संसाराव नङाब्ला आरो उनाव मिन्थिब्ला बांसिनसो दुखु मोनगोन ओजों मेगन नुयै मानसिया रादायखौ फैब्लाथाय रादायजों रायज्लायनांगोन र' बेखौ साननैसोनि उनावनो बाथ्राफोरखौ मोजाङै खिन्थानो होनांसिगोन गासैखौबो थारैनो थाबैनो थार बाथ्राफोरखौ बेखेवनानै माबोरै बुंथोंसै बेयो बेबायदि सिखोमानानै लाबाय थानाया मोजां बाथ्रा नङा दानो उन्दुयो आरो सोरबा नों गामियाव थाना फैनानै गामिनि बायदि जाबाय नामा थाब उन्दुग्रा गामिनि मानसिफोरासो माथो थाब उन्दुयोनो नङालै गामिनि माने मा गामिनि मानसिफोराथ' मोजांखौनो मावो गामिनि मानसिफोरा थाब जायै लोङै थाब उन्दुनानै फुङावनो थाब सिखारो बेफोरबायदि हेबिटआ देहानि थाखाय मोजांसो बेरे फुंजा सिखारनांगौ बेबायदि बेरे फुंजा सिखारनो हानाया मोजांसो देहानि थाखाय
आंबा गामियाव साननैसो थाना फैनानै देहाखौ हेल्दी स्रां स्रां मोजां मोनलायो गोसोखौ स्रां मोनो थाब थाब सिखारनो हाबोला ए नंगौ नामा जानोबो हानाय थेवबो आं हले फुङाव थाब सिखारनो हायालै आं खस्थ' मोनसै फुङाव सिखारनो मोनब्ला हानाय नङा आं थाब थाब सिखारनो मानोबा फन हरदोंमोन सुदेमा मायबा प्रब्लेमफोरसो जादों नामाथाय मा खालायदों नोङो नों उन्दुला माथो थाब थाब उन्दुयैनो र' उन्दुगोन र' नों थांनाय आं उन्दुनो ओंखाराखै ओइ बाबाखौ सारि मोननाय बायदि मोनदों आं एसे गाबनाय बायदि खोनादों थांनाय नायहैनाय ए सारिसो मोनबाय खोमा होमब्लालाय र' थांनि र' थाब फै नोंबो गोबाव खालायनाङा फनखौ खेबसे हरबावथारनि र' नांना नाङाथाय नाङाब्लाथाय हरला बिहामजो फनाव नांदों नाङाखै आयै बेखौनो नाजाबाय थादों आङो ए नाङाखैसो दहाय खेबसे नांदोंमोन दाननानै होदों बेनिफ्राय दा नाङाखैयानो ओरैथ'सो दं नामा खाथियाव ए बिहामजो उन्दैया दं खोमा दे खाथियाव बेनिखायनो हमाखै बे औ खेबसे नायबावथारनि र' नै बिहामजो नांबोलाथाय गाबोन फुङावनो फैनो हो नांदों नाङाखै आयै माबा बिजिसो बुंबाय दं दे जागोन दे खालायनांला दोन उन्दुनोसै गाबोन खालायनो हागोन दे दोनदो उन्दुआबा उन्दु मेम साहब के लिए पानी हाँ मैम साहब ने मांगा था ना गर्म पानी पीने के वास्ते साहब तो है नहीं साहब हॉल में नहीं है वो इस तो मैम साहब हॉल में नहीं है लो मैम साहब मैं इधर छोड़ के जाती हाँ ठीक है शांति तुम इधर रख के जाओ जी मैम साहब हाँ और रुको शांति वो साहब के लिए ना मूंगफली भिगो के रखना कल खाना है ना साहब को हाँ बाबा रे बाबा दरवाजा बंद कर देती मैं सुबह सुबह उठने का काम करने का खाने का हाँ दरवाजा बंद कर देती मैं बाहर तो नहीं है और कोई बेनिफ्राय रायज्लायहरनि र' बेयावबा रावबो खोनानाय नङा नङाबा खोनाब्ला जारलासो जागोन औ सुरेम मायबाफोर जादों नामा मोजाङैनो दंना जों मोजाङैनो दं नोंसोरलाय बिसोर गासिबो मोजाङै दंबा बाबुजों रितुजों मानसिखौ बायदि रायज्लायदों हे न'आवनो खिंस दं आङो सिरि सिरि रायज्लायफैदों खाथियाव रितु दं नामा न' सिङाव दं ओंखाम जाबाय नोंसोरो जाबाय जाबाय आंलाय माथो नों फैगोनसो ना मायोथाय होननानै ओंखाम दोनदोंमोन फैला नोङो दालाय माबायदि थांबावनो हाबावनो दिनै थांनाय जानाय नंला दे मेंनायबो मोनसोदोंना आङो बेखिं आरो मा होननानै थांनो गाबोन थांगोन दे होमब्लालाय दिनै फैलाबालाय गाबोन फै खिन्थु गोबां खामानि दङ थांगोन दे गाबोन थांगोन फेबाय नामालै आंलाय दे राइट साला मालाय न'आव थाबाय थानांगौ सैमा बायदिनो साला साला बोरायखौ दिनै होगोन आं साला सुर बिलाइ दे जागोन दे गाबोन थांगोन आं सोरलाय बेयो सोर बिया राजाया उन्दुबाय आयालाय आया दङ ओरैनो गाबोन फुङावनो फै थाब फै खोमसि खोमलांदियाव लाइनबो गैया मा होनदों आया है लाइन गैया होननानै बुंदों लाइनानो दहायनिफ्रायनो थांनायानो फैयाखै आं माबा
मन्दिराव लगायनो होननानै लाबोनाय साथिखौनो लागायबाय। ए लाइन गैया? उन्दुआबा उन्दु। गैया। भुतसो नामायलै बाल। दे जागोन दे टेनसन लानाङा गाबोन माबा मोनसे बेबस्था लागोन आं। साला आं बेलेगावसो फैफ्लांबाय नामा दे। दे उन्दु जेबो गिनाङा दे जेबो गिनो गोनां गैया। बिन्दास उन्दु टेनसन लानाङा। अबाव थांखो रादाया इसिबां गोबाव जाबाय। दैबो लोंगोन होननानै दैयानो गुसु जालायलांसिगोन। अबाव गोमोना थालायखोथाय? मानसिखौनो माबा एसे सोलायनाय मोन्दों आङो। माबोरैबा मोन्दों आं सानखौनो हायाखै। गामियाव थांनानै गामिनि बारहावा नांनानै मानसिया माबा एसे बेलेग जानानै फैबाय। आंनो थांनि र' टिभिसो नायना दं।